रंजीत सिंह चौहान। नमस्कार नमस्कार रंजीत सिंह चौहान, आपका स्वागत है मेरे एलबी में। कैसे हो जी आप? खाना बना हो गया आपका? एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए रंजीत सिंह चौहान जी। पर हमारा खाना पीना हो गया। ठीक है ठीक है। क्या सब्जी खा के आया है? और आप कहाँ से हैं रंजीत सिंह चौहान? आप कहाँ से हैं? कहाँ से रहने वाले हो कबीर जी? ओ कबीर जी, भाभी जी। मैं असम से रहने वाली हूँ। और आप कहाँ से रहने वाली? आयो बिदै गफ्रुजोब्बाय नै गथ'आ गोलोमनाया फांखाया। कमेंट करो प्लीज, कौन कौन है कीप द कमेंट। उदयपुर से। उदयपुर ये कहाँ से है? कौन सी जगह पे उदयपुर है? उदयपुर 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 कौन सा जगह पे उदयपुर पे है मुझे नहीं पता। दिल्ली से होगा क्या? मा जाखो आब' दङलै ओरैनो नै गोलोमदों। जा गरम ना दिनै, इमान गरम। मा ओंख्रि जाना फैखो मोगथां? राजस्थान। मुझे पता था राजस्थान उदयपुर। ए चौहान जाफुं बर' ब्लग सफैबाय जोंहा आगैया। हेल' आगै, हेल' वेलकाम वेलकाम जाफुं बर' आगै। मा ओंख्रि जानानै फैनायलै? लाइक होआखैबा मोनसे लाइक होलांदो दे। गोथांनि लामा। हाय आब', हाय आगै। आयै बै फांखाया हरलाय ओरै। गोलोमजोब्बाय दैसाया। बे गोजौनि फांखाया होलाय, नांफैयानो जोंनाव। नङाबा अबहाय? फिसाखौ नोङो दाबो मुस्रि खोबाखै दा नोङो? मुस्रि खोबालाय मैस्रुमाना जा। ओरै हर दे फांखाया, आरो फिदिं हर जोंनो। दैसाया गोलोमजोब्बाय नै। ओमफ्राय गिदिंनाय लाबानो जायोना? औ जाबाय जाबाय। हेल' आब', हेल' गोथांनि लामागै मा ओंख्रि जाना फैखो? हाय मोगथां लोगो जादोनो। मोगथां दालि बयलारसो आब'। गोथाव। आं फान्थाव आलु बयलार जाबाय। फान्थावजों आलुजों बयलारजों गोथावहाय। थाम्फै फैयो नामा? राजस्थान लाइक डन, थैंक यू। सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए रंजीत सिंह चौहान जी। मैं भी आपको सपोर्ट करूँगी। बैक चाहिए तो कमेंट करके जाना प्लीज़। मोडो भी आ गया। हाय मोडो, वेलकाम मोडो। नोंहालाय मारै दं खबर सबर मोडो? नोंना मोजां जाखो लाइफ? नोंसा माजों जाखो लाइफ? मा नोंस्रा माजों जाखो लाइफ? जोंना ओंख्रिया मैथा बांगाल एवनाय आरो माबा मा ओंख्रिमोनलाय र' दालि जहल खिंख्रिखला।
आब'मोनखौ सिनायोना सिनाया? आब' एमेनखौ सिनायोना सिनाया? सोर एमेन? सोर एमेन? मोजां दे नो। सोर एमेन? मोगथां आगै खिथाहरदो। रुपसिं गाबफैबाय हनै नमस्कार लाइक दान थेंक इउ। मानो गाबखो रुपसिं? मानो गाबबाय दं? नों बायदिनो लाइभ होबाय थायो। ए माबाया थिपकाइनि मन्जुलि ब्रह्मआ? आरे मन्जुलि ब्रह्मलायनो मन्जुलि बसुमतारिसो दां बेना। रुपसिं लोगो खालामदो नो रुपसिं लोगो जानोनो। जोंहा जाफुंजों मा ओंख्रि जानाय दालि जहल खांख्रिखला एवनाय मैथा बांगाल एवनाय औ नै। मद' ब्लग लोगो खालामनो। ओइ आगै मद'। आगै मद' जाफुं लेंहरदों नोंखौहाय। जाफुं लिंहरदोंलै आगै मद'। सोर सोर दङब्रा? 7 जन मानि दङ कमेन्टखौनो सानै साथामल' खालामनाय दं। 1 2 3 3 4 5 एनआरएलआव अर खामदों दिनै अबे एनआरएलआव बै एनआरएलआथ' जेरावबो दंना एनआरएलआ जोंनि ओरै सिरापुरावबो दं। अबे जायगानि एनआरएलआव अर खामखो? एम एन ब्रह्म ए ब्रह्मआनो ना? आयौ बारखौनो होथेजोबोहाय बे गुजां जांनो। सांग्रां नै जोंनाव बारा नांफैया। लाइक होलांदो सनाफोर मोनसेनो आगैमोन। आयौ 8 जन दङ लाइकआनो गैया। आंनिखौबो साफाग्रेब बानायनानै हो। 2 जन देट जाबाय अबे जायगायाव होनदों? एनआरएलआथ' एनआरएल जेरावबो दं अबे जायगायाव खोन्थाहरसाय। नै जोंहा मद' ब्लगजों लोगो जालायदो सोर सोर मद' ब्लगजों लोगो गैया। मद' ब्लगजोंहाय मद' आफाय मा होनो आदै मद'द' बिखा फांदां दां होननायजोंहाय नों आंनि दाउ मैना 2 जन देट जाबाय। खनखानि खनखानि मरिसे बा मालाय होनदों नै नेहा गैया जोंहा। बा मालाय होनफैबायलाय ने नेहाया जोंनिया। नेहा खामनो नेहा जाफुंजों लोगो जानोनो नाम अन अफ वेलकम नाम मेरे चैनल को लाइक मतलब सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए और एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए। आंनिखौबो रेन्ज मारिलाय आब' जागोन दे मद'द' आउटपुट कि आउटपुट जाने नामी नुमुलिकाट रिफाइनारि लिमिटेड अबे जायगायाव दङ बियो एनारेला बेखौल' खिथा अबेयाव दिल्लीयाव ना राजस्थानाव ना बङाइगावआव बेखौ खिथा दंखायो खोमा र' नायनि नों र' रेन्ज सर्टनि आङो लानानैल' दाखार बाङा सिङानो दहाय ओरैनोबा लहाखौ 30 थाखा केजिनि फानहरदां।
गलाघाट डिस्ट्रिक्टआवलै ए बेखौ होनना नोङो लाइभ नों अबेनि आरो सोर लाइभ फैलायखो बाहायलाय आंखौ होनदों नामा जाफुं बर' जाफुं खिफिफुं जाफुं खिफिफुं आङो जाहैबाय र' आंखौबा होनदोंना होनाखैहाय खोन्थाथां आंखौ होनाखैबो जानो हागौ नेहा नोंनि मुं आं थेंकिउ आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिहाय जाफुङाखै प्रमद बाजै लायदान थेंकिउ आगै हेफाजाब होफैनायनि थाखाय प्रमद आगै मा ओंख्रि जाना फैनायलै नेहा मैया मा जादों लाइभ फैखांनानै जेला उन्दुनो ओंखारनानै आङो दोनबाय आरोना लाइभखौहाय 11थासो साराय 11:30 जादोंदां आङो दोननाया ओमफ्राय दाना उन्दुबाय आरोना उन्दुनानै जोङो बैयावसो उन्दुहैदों नालाय साहानि रुमाव आइमोन उन्दुग्रायावसो नोंबो मैया हारसिं उन्दुबाय मिथिबाय नेहा ओमफ्राय दाना जोंहा बिमा फिसा साथामजों उन्दुबाय नानि आं दैसाया गेजेराव नानिया वाल सेराव आरोना ओमफ्राय दाना आङो उन्दुलांबाय आरोना उन्दुलाङै लाङै 12था जाबाय न'आव थांजोब्बायसो सोरनो खिथाखो आंलाय खोन्थालां आं थागोन दे नोंसिनाव अइल थिंखि ब्रास जादों खाथियाव दा थाखा लावगोनबो पेट्रला खामलाबजोबो ओरैनोबा जाफुं हि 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 आं थांगोन दे नोंसिनावनो नों अबेनि जाफुङालाय मिस्टार जाफुं नों बहानि आयौ जाफुङालाय मा आयौ गथ'आ सिनायनायसो मोनलायलांबाय आं गथ'खौ ए नों दाख्लै लिसु जानायखौ नायदोंना आङो नोंनिखौ जोबजासे नायना होदों अननानै नों अबेनि जाफुं बिस्वनाथ सारिआलि आयु हरैनिसो होद दाबो हिनजावखौनो लायाखै बिदि बुङो नामा बेखायनोथ' होनदों हिनजाव लायैखायनोथ' खाथियाव दाथा बेरफुदलाबायोबा बिरफादलाबायगोन हिनजावफ्रा थाब लादो ओरैनो बेखार थानानै मा लाब दं थाब लानांगौ हिनजावफोरखौहाय बाला गुदुङाव गाबासो खामानिया गोरों जायोनो मिथिबाय रामसिं गेरला बे साक्सेस जागोन नंगौना नङा दे हाय आब' नै मामुनि आगै फैबाय जोंहा हाय आगै मोगथां जोंनिथिंनिसो माथो औ सुलिबा आगैबो फैदों हाय आगै जाफुं जुलिमा फ्रेन्ड जादों जुलिमाजोंबो लोगो जादोहाय सोर लोगो जायो ओं लुहरबाय मामुनि आगै मामुनि लोगो जादोनो जाफुंजों लोगो जानोनो लालां हिनजाव मानो रामसिं गेरला र' जाफुंल होग्रोथों होबाय आं लानोसैमोन बाजै एसे एक्सपिरियेन्स हट आयु हिनजाव लानोसैमोन नोङो हिनजाव लानाय माने बोरबादि गावखौनो कुलारि मारना गावखौनो गाव आइदै हिनजाव लानांगौ हिनजावफोरखौ थाबनो बाय बाजै नो जाफुं नों
दंखायोनो लोगोखानोहाय जाफं नोंजों हिनजावखौ लानांगौ नोंगौ आब' सना होनदों नंगौना आब' सना होनदों फैलाय जुलिमा बेक टु बेक होनदों हि लागाव होनदों नै हिनजाव लायोबा जाहैबाय खामानि मावनो दांनो मावबाय दांबाय थाखा फैसा थाबथाबाय आरो फारसेथिं साननानै नायोबा मोजां फारसेथिं साननानै नायोबा गाज्रि मिथिबाय ना फारसेथिं हिनजावखौ मोजां मोनफ्लांबासो मोनफ्लांबाय मोजां मोनाबा ओइ आंनि दख'नाया सुयै होनग्राखौ मोनबा सेसै नोङो मिथिबायना मद' नों आंजों लोगो गैया नामा होनदों हनै ओइ मद' आदै मद'द' होनदों आं हिनजाव लायालै लाजियो आंनो मा होनबावनो नोंसोरखौ लाजिबावो जाहैदों हेल' एभ्रिवान हेल' इंलिश मेकार आजाव मोगथां आंखौ लोगो खालामदो मोगथांना चेनेल गैया मोगथाङा चेनेल खुलियाखै खिन्थु बिराद सापर्ट होयो बे आगैयाहाय मोगथाङा लोगो खालामनो दोनदों उनाव नायसिगोन दे आं माखौ उनाव नायनोहाय अनजालु नानाजालु सोर लाइफ होखो जानोलै सोर होखोथाय आंबो सिनायलासै मानसिखौ कने गलु मलु मानो भिडिअ कल हरलाबायखोबाल बेफोरलाय माखौ लाजियो मोगथां हिनजाव लानो लाजियोनो मोगथाङा जोंहा नोंना गुमैया मा मावो आंनिया नों गुमैया सिख्लाफोर नायनाय खामानि मावो जेबो खामानि गैया सिख्लाफोर नायनाय माने गारि सालायोलै आगै मामुनिखौ नै मोगथाङा मा होनदों आइ लाभ इउ थ्रि मामुनिनो नै आंनि SMS फरायनाय लोगो लोगो भिडिअ कल औ माबा बिनानाव भिडिअ कल हरदोंमोन जाफुं कमेन्ट सेक होनदों नेहाया आइ लाभ इउ टु मोगथां होनदों नै माबाया मामुनि बसुमतारिया जोंहा सापर्ट खालामना हो मोगथां आंखौ उन्दै नुदों नामा बाजै एसे नांबावगौथ' समायथ'वाखै दासो 25-26 बोसोर बायदि नुदोंलै आगै बिदिल' बायदि मोनदों आरो आइडिया हमदों आङो बेखौनो सानदों आं हिनजावखौ मानो लाजियो आं दं हिनजावनाव मा दं हिनजावनावनो जारलाहाय माहा नों लोगो गैया नामा नेहा नों लोगो गैया नामा ना मा होनदों मेहा नों लोगो दंना गैया होनदों सोरखौ होनखो जोंहा बाय मनु दुखुनो मानो दुखु जालायखोलै गुलु मुलु आं प्रपस खालामबाबो उन्दैल' होनो खय बोसोर जाखो नों खोन्थाहरलाय जाफुं फिफुं मेंख'आ फैबा खोन्थाना होगोन र' लेवरानो बेलाय मेंख' आंनि खाथियावनो दं मा लेवरा मा घन्टा खालाम हानो बेलाय आंखौलाय हिनजाव लानायनि बाला गुदुङा आगान होजेनबाय औ लागाव सन्दीप सिंह खाना हो गया संदीप सिंह मेरी एलबी को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए और बैक साइड तो कमेंट छोड़ के जाना वीडियो पे फर्स्ट वीडियो पे ठीक है मिनिबाय हनै नेहासो
मा जादों सना निजोम र' बे नङा मद ब्लग इउ आर राइट होनदों एम ब्लग थैबायलै लेवरा होनदों नेहासो होनदों नेहासो हा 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 होनदों मिरि लाइक दा थेंक इउ मिरि आगै मिरि नों बहानिमोनलाय होनदों नै हिनजाव लाबा गथ'निसो गला बायनो ना आसि गानिलै होनदों आसि गानि आंसो गाननो हिनजावनोसो औ हिनजाव लाबा गथ'नोसो गस्ला बायनो ना आंसो गाननोलै होनदों थानो मालायखौ मानो आइ लाभ इउ होननांगौनो मामुनि नोंखौ मा होनदों हनै आं थानानै मानो मालायखौ आइ लाभ इउ होननांगौ होनदों टाइगारलै गाबबाय आं बुरखाय हरदोनो आयु बुरखायनायाबो होनलायलायनांगौ दा बुरखायखा होनदोलाय बाल सना ना गाबबाय हनै मामुनिया निजेमा दाख्लै माबा सोरखौबा खावना लायनो थांनायनि बुजादों होननाया निजोम मारै जाखो खबरालाय खोन्थाहरलाय 22 बेसारा निजोम आइ लाभ इउ होनजाफेरैनि गाबबायनो मामुनि हा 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 होनदों सिडि फेमिलि फैबाय जोंहा नै हाय मिन्जुलि हाय टाइगार मा जाखो नोंहा होनदों बोरावसिम थांखोमोन नोंथाङा मा गाइखेर बथल हरगोन सोरनो आमुखिया लाइजाया दांदों आमुखिया लाइजाया दांदों सोरबा सिंगेल दं नामा बेयावनो आमुखिया हिनजावफोरजोंनो लाजायादां होनदों आमोखाया हिनजावफोरजोंनो लाजायादां होनदों मोगथां होनदों हि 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 होनदों नायफिनजाया टाइगारजोंना मा नागिरदों बिमा खिनो जायगा नागिरदोंना गोखा गोखै नागिरदों होननायसो जाबाय अखानायै लाजियो होनदों लाइक डान थेंक इउ दानि जुगाव पस्ट खालि मोननो नागिरालै जाफुं रामनु नोंखौ बमब्लास हरगोन आं नेहा सना फैनासो रेजें मोनलायबाय दासोनो नेहायालाय दहायनो फैदोंना टाइगार आं दं दे होनदों एम ब्लक सना सिंगेल दं खोमा होनदों नै अके बाय दा फैफिनगोन आंनो एमब्लकआ हनै खारसायसो आदै हा सालायफ्लांलाबायबायहाय सेन्देल बायना हरबाय नै सोरनो आंनो मामुनिया खबथाम हरबा खबनैल' हरनांगौहाय खबसेखौलाय माथो खालामनायलै आङो कल फैदों दे रायज्लाय दे बेबि र' सोरखौ होननो सिन्देल गैयालै ब्र' सिंगेल गैयानो संगितास लाइफस्टाइल हाय वेलकाम संगितास हाय मोगथां होनदों लाइक डान थेंक इउ ओइ आगै जाफुं आइ एम मेरिड अके होनदों हनै हेलो स्वीट सिस्टर कैसे हो आप मैं ठीक हूँ आंटी माँ की दुनिया आप कैसे है
like don't thank you on thank you फ्रेंड बनना चाहती तो फ्रेंड हो जाइए बयबो मेरिट गोजा आगैमोन बावने निउ काम चाट क्यों जाफुं माबाजों लोगो जादो आगै संगितास लाइफ स्टाइलजों जाफुं ब्र आं नोंखौ सापर्ट खालामबायनो जुलिमा संगितास के साथ फ्रेंड हो जाइए अंतिमा जुलिमा फ्रेंड हो जाइए on मेरिटखौनो लानोसै नेहा होनदों हाबा जाखानायखौनो लादो हाबा जाखानायासो एक्सपिरियेन्स थायो जाम्बा जाफुं रोंखानाय राखानाय खामानि दामानि फिसा फिसौ खांनाय मानाय आंनि नेहायाल'सो मेरिट नङानो ओहो लेहाया मेरिट नङा हाबा जानायसो नेहाया नेहालाय ओमफ्राय मेरिटसै हाबा जायाखैना माबासो औ मा मेरिट नङाना नेहाया हाबा जानायसो थांसै दां आब' दे मामुनि आगै दे थांसैबा लादो जाफुं आं आलु दालि बस्थाथाम हैगोन दे नो देद बिदिजों जागोन नालाय जायोथ' खबरदार जाफुंनो आयु बडि देखायबावबाय खबरदार जाफुं खबरदार नेहा नागिरदो होनदों एमके किंग बाबू हाय वेलकाम एमके किंग मेरे एलबी में स्वागत है आपको भी लाइक नहीं किया तो लाइक कीजिए कहाँ से हो आसाम से हो मगटांग ही होनदों मैं आसाम से हूँ आसाम से कक्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ मैं आं बारा गोबाव लाइभ फैया दिनै मैया उन्दुनाय जायाखै आंहा बाबुआ हराव उनावहाय गोलैदों आद्रा बिदिनो नामजक मोगथांनि बडिया सयाबिन बडिसो रियेलाव होनदों सोरनिया मोगथांनि बडि नोंनिया हाय सिस्टार मा खालामदोंनो ओइ नोंसोरजों एसे रायज्लायदां मानो बिदि खालामो बागदावलायनायलाय लाइक सब्सक्राइब थैंक यू एमके बैक चाहिए तो बोल देना मैं भी बैक करूंगी आपको फुल सपोर्ट थैंक यू नेहा लाभ नेहा ने शक्ल नहीं दिखा रहे हो ओ कल दिखाया था असली हार मतलब क्या बोलूं मैं बताओ जाफुंनानै गोग्लैनायलाय बहा थायामोन हायाव गोलैदों ओमफ्राय दाना 12था जाबायमोन आरोना 12था 7 ओमफ्राय दाना गोग्लैनानैहाय गाबबाय ओमफ्राय आं सानबाय मा आङो माला हरै
सौखि सेराव लांनानै दोनैयाथाय गोसोआवनो गैया आरोना जोङो नानि आं साथाम उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय आङो नानिया मालाय इन्जुर जिङाव उन्दुदों ओमफ्राय आंहा ओरै जिङाव उन्दुदों माला लांनानै दोनै फ्लांखो सौखि जिङाव ओमफ्राय दाना जलदब गोलैलांबाय आंथ' उन्दुलांबायना जा गाबबायलै रोन्दो रोन्दो आयै फिसालाय आद्रा आद्रि मानसि बेलाय के हो गया आपका नींद आ रहा है मेरा भी मैं भी नींद आ रहा है थोड़ा थोड़ा एम के किंग खाम एम के किंग बुलाया है आपको बिफोर आलादा सानद्रायबाय नों होनदों हनै उन्दुलांदोंमोन आङो उन्दुलांनानै ओरै दोनफैदोंमोन आङो सपोर्ट किया मैं भी एमकी किंग बाबू सपोर्ट करके ऑल में रखा है वीडियो पर मैं रखूंगी देखूंगी मामाया बिफाया हारसिङैसो उन्दुदों सौखि आलदायाव आरो जोङो नानि आं मामा उन्दुदों बा दैसा ओमफ्राय आङो उन्दुलांनानै दैसाखौ जिङाव दोनफ्लांदों आं गेजेराव थानानै ओमफ्राय जलदब गलांबाय आद्रिनो फाग्लिसोखा अब मेरे हो क्या खिलाओगी बताओ सब्सक्राइब किया है मैंने सब्सक्राइब कर दिया है आपको थस बिदि जायोनो बाय बाय एसेबो थाल लाया औलैलै जानो मा होनबावनो आरोना बा मालाय बिफा होनदों नै नेहाया ओमफ्राय दा मैयानि बायदि फिसालाखौ खोख्लैदोलायनो गोग्लैया दिनैहाय आं इन्जुर जिङावसो उन्दुखादों दिनै मौसुमि फ्रेन्ड जादोनो जाफुं ब्लगजोंहाय ओंलै मौसुमि थाल गैयालैनो नंगौ फिफा नेहानि फिफा नेहा फिफा नेहायालाय सोर जाखो एन मोसाहारि नेहा मोसाहारि जाफुं किफुं लिसु जासुला जाफुङालाय जाफुं थाबायदों हनै नै आंना लाइभआनो बारायनो रोङा माबायानो साबसक्राइबारानो बारायनो रोङा 71 मा जालायखो बाबा मा जालायखो मा जादों नोङो दैसा बम एन ब्लग 95 आगैया फैबायनो जोंहा दिनै आयौ नोङो माहाय हमथाहरदों जाम्बा बोलो माबा जाबायना हेल' आब' आंहा दिनैसो फैनो मोनबाय दे जेबो नङा आगै जेबो नङा दे मा ओंख्रि जाना फैखो मारै दङ खबर सबर मोनथियाहाय सोरथायनो नेहाखौ मिथियानो बियो एन लोगो खालामदो एन ब्लग 95 आगै माबा लोगो जानोनो सनिया होनो सिख्ला मानसिलै जाफुं जोंहा सनिया होनो आगैनि नामा
मुझे निहा नहीं आती नींद नहीं आती मुझे निहा नहीं आती नींद नहीं आती ने मुझे नींद नहीं जाबाय आं जौ बायनानै जौ हैगोन मन्जुलिनाव नायै नायै मोजांसो मोनलांबाय आंनो आं जौ बायनानै जौ लोंहैगोन मन्जुलिनाव नायै नायै मोजांसो मोनलांबाय आंनो नोंगौ सोरो माला मौसुमि फन हरखो आंनावलाय नोंनावसो हरदों दा आंनाव हराखैना आं सिनायो होनदों अ बिफा नों बेहायसो दं होनदों बे फाग्ला बिदिखि जायो होनदों एन नामा होनदों बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रीम रदे आब' आं ओंखाम गुरनांगौ नि बाबानो दे बा मालाय मिनिलायबाय हनै आरोना एमडिएम इउटुबार फैबाय मन्जुला मा खबर मन्जुला नङा आङो खिन्थाया आङो नामा मोजां खोन्था मोजां होन नामा नङाबा खिन्थाया आङो एना लिपस्टिक लागायना फैबाय दं होनदों हि होनदों थोस फाग्ला होनदों एन दाउबलद खिबुनो ओइ मन्जुलानो I am coming आबै वेलकाम मा जाखो बे लाइनालाय फाग्लासोहाय गुमैया मानो कल रिसिभ खालामाखै गेन्द्रि मालायबा गेन्द्रा मा मौसुमि रायलायनो नोंजों उन्दुओंखारबाय माने हरदो हनै रायलायगोनदां गोबोर लादा खिथुनो मा ओंख्रि जाखो आबै ओंख्रिया दालि जहल माबा दालि जहल आरो खांख्रिखला एवनायसो दहायसोनि मैथा बांगाल एवनाय नेट जोब्बाय नामा आंनालाय थोद लाइटआ मा जाखो बाल ब्रह्म मा खबर दाना ब्रह्म होनबाय खबरा बिदिनो एमडिएम इउटुबार मालायबा कामिं नङा कम्पिंसो होनदों मा कम्पिं बेलाय मिथिया बिफोर आइ मा जायो बुंदो होनदों लाबो ओरै आं हरनो मा कामिं लाबो ओरै मा कामिं कम्पिं जाखो मोगथां आंबोथ' मिथियालै आं इंलिसबो रोंखाया एन दाउब' मोखां होनदों बेफोर थांबाय नामा होनदों डाइनसर मोखां
लाभार बय वेलकाम लाभार बय पेस्टिका पेस्टनि एमेरा हेलौ ओइ सेसका बुहुलावनो गोरोन्थि दिया इदिट जाबाय एम दङहाय माबे मानोनो हा बैयाव थांनानै बोरै माबानांगौ माबे मानोनो ए दे दोनदो उन्दुबायनोथ' बेयो उन्दुबायथ' नोंगौ मैया लाइक दान होनदों दोस जिबौ गोरान खानस्रि जाग्रानो मा ओंख्रि जाखो एम ब्लग होनदों एन आं लादों नोंनि मबाइल नायदावना थाबायग्रानो उन्दुदों खोनायालाय माथो मबाइल हानहरलायखो दानालाय हाबो आगै गोमबोरनि सावनाय दाउ मैना आगै गोरबोनि सनाय दाउ मैना आयु नेहा उल्था फाल्था मोसाखोना माखोना बलसो गेलेखोथाय सस्रमा गोसोम हमलायनानै नेहा गैया जोंहा दे आं थांथ'नो दे टिं टिकि टिकि ला ला होनदों नैहाय सना हेल' सनानो हेल' सोरखौ होनदोंथाय हायना आब'आ मानो फैथारासै राबै मयना जानि हायना आइसिखा आइसेनाय खालिखा आइसेल' माबा लाइटआबो माबा बुहुद फिल्मनिसो जोंलाय गोमोरलायसो जाबायलाय कारेन्ट थांनानै थोद आं बोरैबा मोनबाय बन्द' खालामबाय लाइटआ नैबेखौ हैथां मोनसेखौ एना रागाय फैबाय नै जोंहा एना रागाया मा कमेन्ट हरामोन आगै मा मेसेज हरामोन मा मनिटाइजेसन जाबाय नामा नोंना इउटुबा ना अबेया लाइक दा दे हेपिटार नामा एना रागै कंग्रेचुलेसन मनिटाइज जादों होननाय बायदि नुफ्रामदोंमोन आं एसे नायनाय जायाखै नै नों अनजालि हाजो सेरफांनि अनसुलि खनसे नुनायावनो नोजोर होबाय आंनो मा लिरोथाय फाग्लाफ्रा एना रागै मनिटाइजेसन जाबाय नामा আরে রাম্পিয়া তুই বাংলা কথা জানি না কি होनदों আমি জানে বাংলা কথা জানে আমি বাংলাই জাने কিছু না জাने ओमफ्राय जाबाय आब' कंग्रेचुलेसन दे मिस्टिफोरा जाहोनांगोनहाय एना रागै
Google Exchange मोनबाना फैसा हाबनानै जासिगोन ना मा होनोथाय ब्लु होबाय नेहा रुदुंदेरला दारला सिरि सिरि नोंखौनो मोजां मोनदोंमोन आं नोंखौनो सोनाब मा गान बेलाय सिरि सिरि नोंखौ आं रोङालै बे गानखौ मनिटाइज जाबाय आब' साक्सेसफुल कंग्रेचुलेसन इन आवर प्रडाक्सन कंग्रेचुलेसन मिस्टि मोनजानांगोन मिस्टि मोनजायाबा जायो नामा सोरबा आं लिरनाय गान बेखौ बोरै सुनांगौ ओरै खननांगौ आं खननि दे र' आं सुरबोनि आरोखि नों लिरदों ओमफ्राय आं सुरबोनि सिरि सिरि नोंखौनो मोजां मोनदोंमोन आं नोंखौ सुना बिदि नामा एना कंग्रेचुलेसन कंग्रेचुलेसन इन प्रडाक्सन दैथुन हाय आब' मा ओंख्रि जानाय आब' ओंख्रिया माबासो आगै जोंहा दालि जहल मैथा बांगाल एवनाय खांख्रिखला एवनाय नोंस्रालाय माथो ओंख्रि जाबोखो एन मुसारि थेंकिउ एन मुसारिखौबा थेंकिउ होनदों आंखौबा होनाखै आं बोराबबाय दे बोराबबाय आं गोथावनो बबाव गोथावब्रा आगै मिरामिसालाय नोंस्रालाय माथो ओंख्रि एन मुसारि थेंकिउ गोथाव होनदों जाहैगोन दे आब' सिन्था खालामनाङानो फैद' आबै गाबोन चौधुरि बोराय हैनोसै बेराय आं चौधुरि घाटआव आयु चौधुरि घाटआ माबायावसोना हरै एखेबारे माबाजोंसोना चौधुरि घाटआ बेयावनोलाय र' आयु थाम्फैया दालिसो ना बाजासो आब' बोरो एनार साहा केक चक्लेट पिज्जा चक्लेट नङा बे माबासो जौसो जौ आं थाङा फैद' आजार बिबारि फट' फैद' आजार बिबारि फट' लाहैनोसै आबै लाया दुखु मोनोलां सना नोंनि बे बिदि होननायखौ एन मुसारि र' ज' लोगो हमगोन जाहैगोन दे फैदो आजार बिबारि आब' सना लोखि थेंकिउ दासो थेंकिउ होनदों आं मानिया आं बोराबबाय वेलकाम मेनार आंहाबा बेसेबा गोजाननि बोरै मोनजागोन आं मोनजागोन नेहा मोनजाबाबो आं नेहानि बागखौ जागोन दे नेहा जानायानो आं जानाय अबाव नांगौबा आखाइफ्रालाय
ha mulia लोंबायमोन नोङो ओइ मुलिया लोंबाय हा गोसो गोरबो होनानै मोजां मोनदोंमोन आं इगनर खालाम बेफोरखौ बारहो गावनिफ्राय बांसिन रावनोबो गोसो दाहो गोमबोराबो आंनाव सों बेफोरखौ मिथियाबा इगनर खालाम गावनो खुद नोंखौ माबाफिनगोन दे बेना जाथार आंनिया जाबाथ' आं बलखौ गोजानावबो होनदों थेंक इउ प्रदीप बर' हाय वेलकाम बावगारनो हायैनि जेबो संकसआव दुगैफिननोसै आबै गाबोन माबाना गंगासिनान टेट आब' नोंहो आब' मा होननाय जाखो थोक आब' नोंहो आब' थेंक इउ आब' नों ओंखाम जाबायना ओंखाम जाबायलै आगै कमेन्टखौनो हरा माथो बहाय नों फ्रेन्ड आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नोंलाय बहानि कमेन्टखौनो हरा आयु थिखथिखाया नांलाय सिबखालिया होद थैगोन मागोन मानो बिदि गारखो उदालगुरि उदालगुरिनि नोङो आंजों लोगोखोमोन ना प्रदीप बर' आगैया नोंना चेनेल प्रदीप बर' नालाय आंखौ सापर्ट खालामदो दे प्रदीप आंखौ साबसक्राइब खालामना होदो मबाइलखौसो नायग्रोखाबावो सानसोरां महिलारि लाइदान थेंक इउ माबा एम्फौ हाबफैबायहाय हनै उरि हाबफैबाय मुसारि सिङावहाय मेसेजखौनो हरा गावस्रा फरायनोनो।
लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। आयु थाम्फै अरदोंलै आंखौ होनबालाय। थाम्फैया आंखौल' अरो। नेहा नारा नारेना होनदों। मा उन्दुबाय नामा फ्रेन्ड गावसोरनो कमेन्ट हरा ओंखायनो औ उन्दुनो ओंखारलायसैसो आंहा दा। अफिसियेल लोखि मिनि फादुरा मिनिसो गारो नों। थाम्फैया बावसो हाबनानै दङ ना। बेसो हरदों साला हाब साला थाम्फै। आं हरगासिनो माथो आं हरगासिनो माथो स' जाफैयाखैथ' कमेन्टआनो। मा ओंख्रि दावदै गोमो माबासो सना जोंना ओंख्रिया दालि जहल माबा खांख्रिखला एवनायसो। नोंस्रालाय माथो ओंख्रि नोंना जौआ लोंजादोंना लोंजायाखै लोंहैनांगौमोन जौखौहाय। एखेबारे जादों दे थेंक इउ। जौआ जादोंना जायाखै? आधा मिनिटल'सो थागोन दे अरजाया दे। लोंजोब्बाय लोंजाबाय दे थांगोन दे। नोंबो जौ लोङो नामा? माइब्रानि संदोंलै हनै बेखौ लोंहैनांगौ। सालथे जौबो लोंगोन होनदों। आंनो लोंगोरनो औ जों मोगथांजों आंजों थांगोन ना मोगथां। मिनिबाय हनै हाब से हरदे सालथे होनदों। बर'नि फिसा जाबाय जौखौ लोङा जायो। आंबो थांगोन आंखौबो लांगोन ना नो। नोंहालाय अबेनिमोनलाय प्रदिप नों खिथाखायाखैमोन ना अबेनि? खोन्थाहरलाय अबेनिमोनलाय? आब' दाबा दाबो दं औ दाबो दं। आयु सिया खावब्ला गोमोथिं जाग्रा सालथे होनदों। माबार फैदोनो थांगोन औ अदालगुरिनि होनदों नामा? प्रदिप आंखौबो लोगो खालामदो दे नो। प्रदिपना चेनेल गैयागोनहाय मामोननि आब' होनदों। दिल्ली थावै जोंसार आं आगै होनदों। गारलांगासिनो दं सालथे। जोंसार आं आगि चेनेल गैयानो आयु हेल' लोगोफोर नोंथांमोनहा आब' मनजुलिनि भिडिअखौ सेयार सापर्ट खालामदो गाइस थेंक इउ आगै। हाय मामुनि होनदों आंखौबो सापर्ट खालामदो दे फ्रेन्ड होनदों। मा खबर खारबो सालथे बोरमा आथिं ब्लेडजों हानायखौ जाया माथो नोंनि बोरमा आथिंखौ लागावनोसै होनदों। अबिनास आगै मा ओंख्रि जानानै फैखो?
अबिनास नों भिडिअ हगारबा आङो नोंनिखौ एबार फेसबुकआव हगारगोन ओमफ्राय नोंबा आंनिखौ हगार दे मिन्थिबाय मानि आं आंबो जाया नोंनि बोरमाखौ आंबो जाया गासिबो दारि हग्रा ब्लेडजोंनो बेजोंनो दारि हदों बेजोंनो माबादों बोरमा गोदादों मानोब्रा सालथे होनदों खालामबाय होनदों सापर्ट खालामबायनो आंखौबो सापर्ट खालामदो जाना हासार जाजोब्बाय बियो सप्तानैसो सिगांनिनो मानो दासो हगारा नोंलाय मा मानसि नोंलाय भिडिअ लेट लेट हगारग्रा थाजा हगारनांगौ भिडिअफोरखौ थेंकिउ होनदों दे खालामबायबा थेंकिउ होनदों थाबैनो 1K सापर्ट खालामना होदो लोगोफोर नोंथांमोनहा होनदों दारि खनजोंनो हादों नों सालथे होनदों मामुनि बहानि नों होनदों अबिनास आंखौबो सापर्ट खालामदो दे नो जालै आंना सालथे होनदों मा दङ माबा एम्फौ दङ नै गोलैलाय आथिं माबा एम्फौ नै खोमायाव हाबगोन बे दा राजानावहाय खर'सो मानलाजोब्बाय हा आंनि भिडिअ नायनो र' नों रिप्लाय हरगोन ना होनदों नोंनि भिडिअ नायनो र' नों रिप्लाय हरगोन ना नो बा मालाय नेहाया जायो आं जेबो नङा जाबाबो आंबो बोरमाय गारनो हाया दस्राखौ गारबाबो सालथे होनदों प्रदिप दे होनदों $29 साब इयार नांसिगौ माबामुलि ना एभरिवान पाब्लिशार सापर्ट फ्रेन्ड रावबो सापर्ट खालामालै आरो जियान जागासिनो दामानि अके बाय फ्रेन्ड बाय 29 आं मानिया सालथे खासिजों हानानैबाबो जागोन रुवाजों दाननांगौबाबो सोर गेलेयो आंनि गिफ्ट होयो भिडिअखौ आखाइ थिखो गिफ्ट होयो भिडिअ लाबोगोनखौ सोर गेलेगोन खिथाहरलाय आंनो आखाइ थिखो हरलाय सोरनो रिसार्ज नांगौ खोन्थाहरसाय आंनो ओइ जोंसार आगैनो हेल' आब' होनदों अके मामुनि बसुमतारी नायगोन आं सना फ्रेन्ड ओइ आथिंसो थिखो हरबाय जोंहा सनाया मा खबरनो आंबो खदालजों जावनायबाबो जायो सालथेन आब' एन मा खबर मोजां ना होनदों
मा साइसथिन लोगो जागो आबै मा साइसथिन जागो आबै बिदिनो गेजेराव दं ब्लेडआव गोदानावल' माबा माबि थायो जाम्बानो खारो नंगौ माल पियेंगे हमथ' माल पियेंगे होननायसो जाबाय मामुनि बसुमतारी थांबाय नामा होनदों चेक खालामदों ABCD लिरगोन आं नेहा नोंनि जादु खावलायाव होनदों गाबोन मोसौ भिडिअ हगारो आं दाउदै फुलनायजों आं दे अके नोंसोराबो रेडि होनदों एमब्लक इंलिश थांबाय नामा नायदो होनदों मेगना फोजोब्बाय आंना उन्दुदो मोजां लोगो मोजां उथां होनदों आंबा उन्दुसै ओंखारहांबाय आंबा नै रोमै फाग्लासो मेगना उन्दुनो ओंखारबाथाय बिसना दे जागोन सना होनदों गौतम फैबाय हेलौ दांसना हेलौ गौतमाबो सानता उन्दुनो मोनैया जाला सानथा उन्दुनो मोनैया उन्दुदो दे आब' खर' सादों आंना आयै आगै सना खर' सादों मलम फुनना ला दे एनबिबि होनदों नङा माथो जोंसारागै नोंहासो जाथारा होनदों आं मामुनि बसुमतारीनि चेनेल हाबना भिडिअ नायगोरसै दे दे थांदो दे गाबोन सालथायाव कफि मोखां टाइम जागा सारथे थाम्फैयाबो बोरै अरना जोबबाय मोगथां नोंना बेबिया साबेसे मोगथां नोंना बेबिया साबेसे होनदों आं बेसेन बे थुथाय थांबाय समबार सालथे कफि मोखां नायना जाग्रा नांगौ होनदों
आयु बुथुम सना आं दासो बहा थांनो होनदों नेहा र' आं थांबाय दे गुफुर दे बाय बाय आंहा दासो सोमोन्दोहाय भावदिनदों बाय मा जाखो बाय गुड नाइट सोरागासिनो एफा दानदों मावनो गगा मोननो नागिरदों गारामा सादों खर' सादों जा गरमनो माइरि हेल' अरथार जागोन र' नों फाग्लि होनबाय थानाया अरथारफैथाराहाय नोंसोर रायज्लायथ' दे आं बायहेरायाव थांना फैनि दसे दे खर'आवसो पास जागोन आंहा मोगथां जिफोरा गावनि जिउआव बर'थारबाय मा लिरखो जोंहा न'निया रावबो गैया आं क'क्राझारावसो दं रुमाव बिमाखौबो फिसाखौबो फंबायखौबो गोसोखांदों नोंसो कल हरा जाम्बा होनदों काना लामार मामुनि आया बकी खबर मा बात काली न की सिस्टर हा बात कालो मा जाबोखो बिदि आगै मानो गाबखो गोसोखांनानै गाबदों मामुनि आगैया बिमा बिफाखौ गोसोखांदों बिमा फंबायखौ नों लाइभ फैदोंमोन ना बिदि आगै टेबोल जा दानो हामगोन टेब्लेट जा होमबानो हामगोन होनदों हनै आंखौ सै उल्टा जावबाय फाग्लि नों होनदों बिदि आं आन्दाय होबाय नों आंखौ होनदों होलायबाय नों आंखौ होनदों
नमस्कार जी नमस्ते एवरीवन गौतमजों दे दंखायोमोन दाखालि लाबोनायनो दे दंखायोमोन दाखालि लाबोनाय बेखायनो जानोसै होनदों जादो मामुनि चेनेल साब आरो इवार खालामना फैबायनो अबिनाश थेंक इउ फ्रेन्ड होनदों नेहा नोंना सनाया साबेसे होनदों नंगौ नामा आब' होनदों गौतम बाय बाय आं उन्दुनोसैसो होनदों दे उन्दुदो दे सना बिदि उंलाय आब' आं ओंखाम जानोसै दे गौतम नों मोगथां स्ल'हाय होनदों गौतम नों जेन सनाफोर थाथ'दो नुबाय नंगौ नामा होनदों नंगौ नामा बिदि होनदों नंगौ नामा होनदों अन दे बाय अन फ्रेन्ड बाय बाय मामुनि बसुमतारी मोजां ब्लग सेयार खालामना आपडेट हो थाबैनो 1K जासिगोन नोंनाबो होनदों जाथोंसै दे मामुनि बाय बाय आं थांबाय दे बाय बाय दे नै नों खन्थानो आं बे सांबारानि जिब साबैसे सोंब्रा नोंनि जिबआ आब' मेगना जाला माथो जाला उन्दुनो ओंखारथारबाय जि उन्दुनो ओंखारबाय आं जा उन्दुनो ओंखारबाय आङो रोमैनो सिमांसो दङ नामा फाग्लि सिमांसो दं नामा ना मानखो मोगथां थांदो नोंना जिबा लेंहरदोनो आजां गाजांनो होनदों बाय बाय आं बिजे दे बाय बाय बिदिसोदा बिदि गौतम सुवाद सालथे की खबर हेल' मोगथां होनदों अबिनाश आगैया गौतम सुवाद सालथे की खबर हेल' मोगथां होनदों
I am not बिदि ओके तो फिर कौन है सोर हेलो डिबि चेनेल आंहा गोसोआ हा बिदि आजि सागलि आंखौ आसिलि होनदों जिएल खोमा जानो आंहा लोगोआ आखाइ बायना दंलै नेहा आरो आब'आ जा खस्थ'थार हालोदाव दं आंना सोर आब' नोंसिनि बासियाइदि दं नामा थोस दं खोमा बारे इमान टेस्टि अन दं आं दुंखारबाय रायजोफोर दोनसां दे जा दुंखारबाय आं गोदो गोदोनो मेगना खेबाबो जाला एसएल कोहली हाय लव इट फ्रेंड्स कैसे हो ठीक हूँ मुझे नींद आ रही है रोन खाना हो गया जी प्लीज वेट आई एम सपोर्ट दीपन ब्रह्म सब्सक्राइब करो मेरे को दे आं बनदोसै र' दे आब' गुड नाइट बाय बाय नो होनदों दे नोंसोर रायलायबाय था दे आं दसे थेन्थ'नि दे दै सोलोंहैनांसिगोन होनबासो मेगन बासिगोन निउ फ्रेंड काम फैबाय दिखे साथ साथ बिदिनो बोला है आंना मेगना जाथ्राला मबाइल गोलैलायबाय आंना बिदि जायो एखमबा मोनथिबाय ना मबाइला गोलैना बागदावगुलायो जा गरम जादोंहाय आं दोनसै अबिनाश आगै दानो उन्दुयो नोंसोर रायलायथ'दो होमबालाय आं उन्दुलांसै लाइभखौ बिदिनो मदैनो हरसे दोननोसै नामा नोगोद उन्दुखारबाय आं मेगना खेवबाबो जाला ब्लार नुजोब्बाय आं नोंखौ साब खालामबाय आंखौबो खालाम आं नोंखौ साब खालामबाय नोंबो खालामदो आंखौ अके नोंनालाय चेनेलानो गैयाना नै होमबाबो सापर्ट होबाय आं अन्नानै नोंथांमोनहा आंजों गोदानब्ला आंनि चेनेलाव सापर्ट खालामदो दासो फुंनि 8टा मा जादों आं जाथारला उन्दुनो ओंखारनाया